কি নাম মই এজন গণতন্ত্ৰ দেশৰ নাগৰিক হিচাপে আজি পৰিয়ালসহ মই আজি ভোটদান সাব্যস্ত কৰিলোঁ। ভাৰত এখন গণতান্ত্ৰিক দেশ। গণতন্ত্ৰ দেশৰ ভোটৰ অধিকাৰ মৌলিক অধিকাৰ হিচাপে স্বীকৃতি পাইছে। ইয়াৰ কাৰণে সকলো ৰাইজক মই দলে দলে মানে নিজৰ পৰিয়াল হওক মানে চবেই যাতে আহি নিজৰ ভোটদান সাব্যস্ত কৰে আৰু এখন মানে সুস্থ চৰকাৰ গঠন কৰাত যাতে সহযোগ কৰে সকলো ৰাইজক মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু শান্তি শৃংখলাৰে যাতে আজিৰ দিনটোত যাতে শেষত লাগে যে সকলো ৰাইজে যাতে ভোটদান কৰে এইখিনি অনুৰোধ কৰিছোঁ। দৰং ওদালগুৰি সমষ্টিত আপুনি কি আশা কৰিছে? দৰং ওদালগুৰি মই আশা কৰিছোঁ ৰাইজে গণতন্ত্ৰ দেশত ৰাইজে ৰজা ৰাইজে মালিক হয়। এতিয়া ৰাইজে ঠিক কৰি দিছে কাক সংসদ বনাব লাগে। যে মই ভাবোঁ আশা কৰিছোঁ যি সাংসদ নিৰ্বাচিত হ'ব যাতে ৰাইজে যি উদ্দেশ্যৰে ৰাইজে প্ৰতিনিধি বনাব যাতে সেই উদ্দেশ্যখিনি ৰাইজৰ যাতে দুখৰ সময়তো সুখৰ সময়তো যাতে থাকে এইখিনি মই সাংসদ যি নিৰ্বাচিত সাংসদক মই অনুৰোধ ৰাখিম আজি এই গণতন্ত্ৰ দেশৰ এজন নাগৰিক হিচাপে। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्री एडमिशन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाइ खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371